नंखायनि मुङाव साजायब्रेनाया साननैनि नङा बियो अराय गिथारनाङा बेखौ अरायनि हिंसानि फिथाइया लाथिख' बेखौ गारनांगोन सालिख' निमाहा गैया हिंसा खुरियाया सेराव इसोरनि सेराव निमाहा गैया जाय हिंसा खालामो ना होमबा जिउमानो नाङा साजायना सिबिनाय मोजां मोजां बेसादजों लुसोमना खुलुमनाय जाथारदोंसै दान्थे बिदान्थेनि दावहा लिडारगिरि जाथारदोंसै गासिबनिबो गावहा गावनिया थारजोब मालायनिया नंखायजोब धोरोमनि बेलायावबो गावजों गाव 12 जरा 18 जरा बयबो मोन्थोर आवरायनायनि सम दंसै जालागि दाजा बयबो बिजिरगिरिसै गासिबो गोरोंजोब मालायजों आखाइ खबजुब रोंनाय रोङै बयबो जाना गुरु दिन्थिनायल'सै जोंनि न'खरानो जोंनि गियाननि गुदि बिनो जोंनि गाहाय फरायसालि सोलोंसालि मान सोलोंनायनि हाबा मावनायनि अब्लासो जागोन जों बयबो सनमानगिरि उन्दैयाव लेखा देरनानै गियानखा बेफोर बोसोनखौ गोसोआव लाखा सोलोंनांगोन आब्रुथि बाहायनांगोन गथि गथि सोलोंनानै लाखाजोब गासैखौबो समजों गोरोबनानै सोलोंना लाखानांगोन फुंबिलिनि थरथिं थरथिं निहिर सिरिनाय आलायअरननि गाबजों समायफ्लेनाय सनाथि बिदांनि माइ मोननायनि कार्तिक अखाफोरनि गोजोन सुदेम बिलिरनाय खोनालिया हालुवानि हाल एवनाय थे थे सोदोबजों मोसौनि खिथुआव थुनाय गोदान मुगानि जाबाय ट्रेक्टरानो हालेवबाय नुनो मोनलिया थुम्फे गालिमोना ओंखाम हैनाय हाजिरा मावनो मानसि नांलियानो दानिया गासिबो मेसिनानो मावजोबोनो JCBजों हा खोनाय ट्रेक्टरजोंनो मारा होनाय दानिया मानसि माहारिया खामानि नागिरना मोनलानो अलसिया जाथारबाय बयबो सुबुं माहारिया बारजों बिरनानै फैनाय रां नागिरनाया गोबां जाथारबाय रां रुफा थांजाबाय रायजो जानायाव खिलामा गबाय मानसि हारिया गुमा गोथावखौबो नुनो मोनलिया खांख्राइ बाथोन गांजेमा बाथोन मोनजालिया मेसिनजों दानख्रेब जाजोब्बाय ट्रेक्टरजों हुख्रेम जाजोब्बाय आयुर्वेदिक बेसादखौ मोनजानो मोनलिया सोमखोर मिथिंगा बिखायाबो रानस्रावबाय गुदुं गुबुंले बारजोंसो बिलिर जाबाय बयबो बेरामाव खाफालाव खर'आव उदै सानाय आथिं सानाय बेरामजों भुगिनांबाय जोनोम होदों आइया गियान फोरोंदों आफाया दांनाय बिलिरनाय आसि थुनाय जोबोरैनो गोमोथाव बिसोरनि फोरोंनाया बिमा बिफानि फोरोंनाया फिसाफोरनि मोजांखौ नुब्लानो गोजोनो संसाराव आलो गोजोनै थांनानै थानो हायो फिसाफ्रानो धन सम्पति बेखायनो थायो खाथि खाथि बिमा बिफाफोरा खुसि खुसि थानो हायो आइ आफानि बोसोनफोरा नंखाय नङा बेखौ जोगारनानै गारनो हाखाथारा बियो अराय सैथो गोसोआव ला मोथो मोथो बिमा बिफानि बोसोन लायिया संसाराव मोजां जाखाथारा गोथों गोसोनि थाखाय दुखु दाहा थाखायो गुवार सोलेरनि थाखाय सहायनांगौ जायो सहायनाय गुन थानांगौ मिनिनायखौ लाबोनांगौ अब्लासो जों जेरावबो देरहासार जानो हायो थांखि गैयै लामाया आसखान्दा जानो हागौ बियो लामानि ना सान्दाया बिगुर गैया अलसियाया आखल सारा बैथा गैयै नावा लैथो गेजेराव आवा फावा मुनुसमायानि गोसोआव आगोमा धोरोम गोरबोआव लानांगौ अननायखौ नोरोम मोजां मोननायानो गोथार अबंनि अननायानो थार आफा इसोरनि अननायानो जोंनि खोरोम जौ सेरेब लोंफेरैनि फिसाफ्रा जौ फाग्ला जाबाय थैनाय थांनाय मिन्थिस्लाबै बाइक साफ्रेबाय बबे समाव मा जागोन बबेयाव सौग्रावहैगोन बेखौबो मिथिया बिमा बिफाफ्रासो मोखां सायर' जानांबाय खर' हमनांबाय लाइ थारा थारा लाफा थारा लेखा फरायावथ' एसेबो उदायथारा मबाइलाव मुखुब जौ बेदर अख्रुब आखल गियानाथ' लाजाखाथारा
फोरोंगिरिफ्रा फोरोङो गियान होयो होख्राव होख्राव फरायसाफ्रा खोमा फिस्रायो साइकेल जोख्राव जोख्राव फोरोंनायफोरा खोमायाव हाबथारा लिरनाय फरायनाय खहाबथारा लाइन मारियो सेंग्रा सिख्ला मोदोम बुज्राव बुज्राव सोंखारिनाय जाबाय आरो गथ'फोरखौ गोबां हासार सारब्ला आबादा बाग्ला जायो बांद्राय अननाय मोनब्ला गथ'आ गाज्रि जायो बेफोरनो बिदिन्थि मानिया नेमखान्थि सासेल' फिसा खांनानै बिमा बिफाया खर' फेदेरो आथिखालाव सासेल' लायो नालाय खर'आ गिदिर आथिखालाव गैलिया नाफाम सोग्रा औवा हासुं दानि सिख्लाफोरा गानोसै फेन गुसुं गुसुं गस्ला गुसुं नाफाम देनो रोंलिया नाफामनि ओंथि बुजिलिया मावनाय दांनायावबो देखायसै आखाइ गुसुं माने मावनो रोङिया जेबो उदाया बे मुगाया सिगुन राजानि मुगा बे मुगाया नासयलायनायनि मुगा गोहो गोनाङा गोहो गैयैखौ बोलो गोनाङा बोलो गैयैखौ दाखु दखायतफोरनि सेलायना जानायनि मुगा मोनफा मोनफा जाबोगौ बे मुलुगाव आंखालानो साग्लोबोगौ बे बुहुमाव जिउआथ' अराय नङा बियो साननैनिल'सोखा बेखौ लानानैनो नोंनि आंनि बयनिबो दावराव सोमखोर गामिनि आजोला सेंगोरा समायना जायगानि आजोलि सिखोला गायदों फुदों हनै बाजैया हालेवदों हनै आदाया बेनोथ' कालसार बर' हारिनि मावनाय दांनाया गोदोनि मैदेरा मोजां मानसिखौ सिनायो दानि मैदेरा मोजां गाज्रि बयखौबो बुथारो सुबुंफ्रा बिसोरनि जायगाखौ सेना लाबाय बेखायनो बिसोरबो रागा जोंबाय लामायाव लोगो मोननाय मानि जोथारलाङो आयौ हाबाब मा एसे गिलु बालु जाथारबाय सरकारा मानसिफोरखौ सिखाव दाखाल खालामबाय मानसि जुनार एखेसै खालामलायो गावजों गावनो सै जुनारनि आखल आखु सुबुंनाव हाबथारबाय गैलिया बुहुमाव मानसि मोजां गैलिया गोसो गोथारै समाजनि खामानि मावनो हालिया सिबाय लान्थाया मावसाबायदोंमोन बेखौनो उल्थाफोरा गाज्रि रावजों सोंखारिदोंमोन नाथाय थाङै थुङै खान्थाल बुदांनासो गाज्रिनि जुद गैलिया मान सनमान मोनलिया दानि लिडारफोरा खिन्थाना लाबाय गावसोरखौनो लफिया हुदा रायजोफोरा अगाले मोनबाय लिडारफोरनि राव खोनासंनो बाबाय मानोना लिडारफोरानो सिखाव लिडारफोरानो फात्रा दिनै नोंथांमोननो जोंहा मेडाम ससि ब्रह्मआ जोबोद ओंथिजों बुंफबनाय ना जोबोद ओंथिजों बुंफबनाय लिमारिक खन्थाइ फरायनानै खोनासंहोबाय जोङो खोनासंनो मोनबाय नङा होमबा बिथांनि जा बेसेन गोसा सोंखारिनायजों लोगोसे गियान होनाय बेबायदि माने नैबे खन्थाइनि गेजेरजों फोरमायलांबाय जेनेबा बेयावहाय माने गोबां माने ओंथिजों बुंफबनाय गासैखौबो सावरायनांगौ होननानै सानाखै नोंथांमोना माने मिथिखाजोब्बाय ना होमबा बुजि मोनखाबाय नैबे सारिसेनि ओरैनो सावरायनोसै आरोना आइ आफानि बोसोनफोरा नंखाय नङा बेखौ जोगारनानै गारनो हाखाथारा नङा होमबा बियो अराय सैथो गोसोआव ला मोथो मोथो बिमा बिफानि बोसोन लायैया संसाराव माने मोजां जाखाथारा होननानै बुंदो माने बिमा बिफाया गावनि गथ' गथायनो मोजां बोसोनखौसो होखागोन नङा होमबा रावबो बिमा बिफाया फिसाखौ गाज्रि जाथों होननानै सानखाया गासैबो फिसाफ्रानो बिमा बिफानि थाखाय मोनसे सम्पति जोङो फिसाफोरखौ मोखां नायनानैसो जों थांनानै थायो बेबायदि आरो माने बिमा बिफाया माब्लाबाबो नोंखौ गाज्रि बोसोन होआ बेखायनो बिमा बिफानि बोसोन लायोब्ला माने मोजां जाखागोन आरोना जाम्बा जाम्बि बिमा बिफायाबो गावबा गावनि गथ'खौ माने मोजां जाथों गोरों जाथों होननानै सानो फोरोङो बोसोन होखायो आरो जानाय लोंनायखौ नाथ्रोदनानैबाबो जों
फिसाफोरनो लिरनाय फरायनायनि खरस होयो बेबायदि आरो जेनेबा बिमा बिफाया थारमाने गोसोआ माने गाव गाव फिसाखौ बयबो गोरों जाजानो लुबैयो आरो गियानि जाजानो लुबैयो बेखायनो बिमा बिफानि जाय बोसोन मानिया नङा होमबा बेबायदि गथ'आ माने इयुनाव दुखु मोननांगौ जानोबो हागौ आरो ना बेखायनो बिमा बिफानि बाथ्राखौ मानि बिमा बिफानि बाथ्राखौ लानानै सोलि अब्लानो नोङो जिउआव गोजोननाय मोनहैनो हागौ आरोना बेबायदि जोङो मोनखाबोबाय एबा नुदों आरो गोबांखौनो जायफोरानोखि बिमा बिफानि बोसोनखौ नंखाय होननानै सानो बिमा बिफानि बाथ्रा मानिया माने बिमा बिफानि बोसोननि बारगा मानियो बेबायदि सुबुङा माने जिउआव आन्दायनाय नुनो मोन्दों आरो जोंहा ना बेखायनो जोंहा नैबे सारिनि गेजेरजों बिथाङा गोबां माने बोसोन होलांबाय जेब्ला बिमा बिफाया ना गावनि गथ'खौ जोनोमनिफ्राय जेसेबां दुखु दाहा खस्थ' सहायनानै माने बिखौ खांबोयो फेदेरबोयो आरो ना बा आरो गावनि फिसाखौ जेब्लायबो मोजां मानसि जाजानो लुबैयो बिमा बिफा बायदि माने गावखौ एबा गथ'खौ अनग्रा बे बुहुमाव रावबो गैया आरोना गुंग्राय लेरला नङा होमबा बे उन्दै समनि बेखौ हुगारनानै खुदुमनानै नङा होमबा बे गथ'खौ माने अरायबो माने मोस्रो मोस्रो थाम्फै अरसै फेदेरो फोलावो नङा होमबा थिग बेखायनो बिमा बिफानि जा बोर बे बोरखौ माने मोननो थाखाय बिमा बिफानि साननाय बायदि जेन खामानि मावलाङो सोलिलाङो बेखौनो नैबे सारिनि गेजेरजों बिथाङा फोरमायलांबाय नङा होमबा बोसोन होलांबाय आरो सोंखारिनायजों लोगोसे गोबां बोसोन होलांबाय बिथाङा जोंनि सुबुं जिउआव माने जोबोद खामानियाव गोनां आरो जेनेबा जोङो बिथांनि नैबे लिमारिक खन्थाइनि मोनफ्रोमबो दफाखौ जोङो बिजिरनानै नायोब्ला माने जोबोद ओंथिजों बुंफबनाय आरोना आरो गोबां सावरायनांगौ होननानै सानाखै नोंथांमोनहा गासैबो माने फरायनायावनो मिथिलांखाबाय बेखायनो जोङो दिनै बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो आगान सुरबाय जोबनायाव जोंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय